मोनसे खोथाखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बुंनानै स्पस्त' बुंना होनो नागिरदों रायजो राजानि गेजेराव। दिनै खाम्फा बरगयारिया जोंनि प्रमद बर' बिथांखौ आंखौबो मुं लादों आरो गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरिफोरखौबो मुं लादों। जों BTR सरकारालायनो बा प्रमद बर' बिथाङालायनो जोंनि पावार एन्ड फांसनखौ आसाम गभर्नमेन्टनो फानबाय। नेभार, बे बिदि नङा। बिथांमोननि बुंनाय बायदि जों मावाखै। बिथांमोना दिनै पलिटिकेल साल'ना खालामनानै बर'नि गेजेराव आखु माने बिभाजन खालामफिननो नागिरदों, हिन्दु मुसलमान डिफारेन्स लाबोनो नागिरदों, बर' मुसलमान कनफ्लिक्ट लाबोनो नागिरदों। बेफोरनिफ्राय जों मिडिया नोंथांमोनखौ सांग्रां खालामनो थाखाय जों मेसेज होनो नागिरदों। मानोना दिनै स्टेटआ स्टेट लेभेलनि जाय थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडनि पस्टफोर दङ, बे पस्टफोरनि इन्टारभिउ लादों। बेवहाय BTRनि मोनसेबो पस्ट खालिया बेवहाय हाबस'ना। आरो मोनसे बाथ्राखौ जों बाख्नायनांगोन, হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিব লাগিব। কিয়নো যোৱা 17 বছৰে BPFৰ কালত BPFनि समावहाय जोंनि BTRनिफ्राय रावबो आसामाव साख्रि मोनहैयाखैमोन इन्टारभिउ होनानै। खिन्थु हिमन्त बिश्व शर्माया दिनै जोंनि BTRआव जेसेबां पस्ट खालि दङ बेखौ जमा दोनसे दोननानै गावसिनि आसामनि पस्ट खालियावहाय बा पस्ट क्रिएसन खालामनायाव जोंनि BTRनि गासैबो जाति जनगस्थिनि सेंग्रा सिख्लाफ्रा, लाइमोनफोरा, निबनुवाफोरा हंस्थापन मोनथों होननानै दिनै इन्टारभिउआव बाहागो लानो होदों। हाजार हाजार लाख लाख मानसिया दिनै इन्टारभिउ होदों आरो बिसोरो गाबोन साख्रि मोननो थांगासिनो दङ। खिन्थु बिदि होननानै जों बे नङा जे जोंनि BTRआव थानाय 1100था पस्ट खालिखौ जोङो आसामनो फानदों। 11था पस्ट खालिया जोंनि आखायावनो दङ आरो बेखौ जोङो अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावहाय जोङो इन्टारभिउ होनानै गासैबो पस्ट खालिखौ सुफुंनाय जागोन। आरो बेजोंनो आङो दिनै खाम्फा बरगयारि बिथांखौ चेलेन्ज खालामो, जोङो नोंथां बायदि सार्थ बायदि नङा। नोंथाङासो 17 बोसोराव गावनि जाथिखौल' गावनि न'खरखौल' दिनै साख्रि होनानै जोंनि समाजखौ नंखाय लामाजों दैदेनलांदों। मानोना नोंथां बायदि लुबैसुला दैदेनगिरिनि थाखायनो दिनै 750 जन बर' सेंग्राफोरा फरेस्टआवहाय बिना फैसायै फरेस्ट रैखा खालामनो थाखाय खामानि मावनानै दं। नोंथाङा साख्रि होगोन होननानै बिथांमोनखौ दिनै 12 बोसोर 13 बोसोर 15 बोसोर सोसनना दोनदों। खिन्थु बिथांमोना खुदैजों मोदैजों दिनै फैसा गरसे गैयालासेनो जोंनि हाग्रा बिफानखौ अनसायगासिनो दङ। मोनसे खोथाया स्पस्त, खाम्फा बरगयारिनि जेसेबां फरेस्ट डिपार्टमेन्टआव गावनि जाथि बंस'खौ साख्रि होनाय, सोरखौबा मैदेर मावत बानायनाय, सोरखौबा फरेस्टार बानायनाय, बिथांनि मानसिफोरा दिनैसिम मैदेर मावत जानानै मैदेरनि खोमोनखौनो दांफेराखै। आरो बिथांबायदिया दिनै जोंनि सरकारखौ क्रिटिसाइज खालामनो समाया आरो लासिं सिं बियो लाजिनो गोनां बाथ्रा। बेनिखायनो समस्थ जोंनि BTR बासिनि गासैबो जाथि जनगस्थिखौ जोङो खावलायगोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, जोङो खुनु पक्षपातित्व खालामाखै, जोङो जोंनि गेजेराव कमिउनेल माने डिसक्रिमिनेसन लाबोनो नागिराखै, रावखौबो जों आन्डार एस्टिमेट खालामनो नागिराखै, रावनिबो जानानै जों बायासनेस खालामनो नागिराखै। जोंनियाव जा पस्ट खालि दङ बे पस्ट खालिफोरखौ जोंनि BTRनि गासैबो सेंग्रा सिख्लाफ्रा जेनुइनलि गरसे फैसा होनाङालासेनो इन्टारभिउ होनानै जाय पास खालामगोन बेनो साख्रिखौ मोनगोन। बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों सरकारनि जानानै बुंथिनाय जाबाय।